हेलो खुलुमबाय बयनिसिमबो राजाखुं YouTube चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो एसेनियाव मोजाङै दं होननानै दा आंजों दंफायो रिसेन्टलि जायनाखि जोंनि भारत इन्डियान सरकारनिफ्राय इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे बान्था होनाय जायो पद्मश्री एवार्ड दा पद्मश्री एवार्डखौ बिथाङा सायख'जाबाय दा बिथांनि मुङानो जाहैबाय सर्बेस्वर बसुमतारी बिजनि चिरां ओमफ्राय गामिनि मुङा जाहैबाय बुथियाफारामोन नामा एक नं गोरोबदारा गोरोबदारा ओमफ्राय दा बिथांनि जों बे बिथांनि फार्म माबायाव दङ बिथांनि आबाद मावनायनि एरिथिं गोबां माखासे गोबां गुबुन रोखोमनि आबाद दङ दा बिथांनाव मा रोखोमनि आबाद दं आरो बिथांनि मारैहाय बिथाङा बेबायदि लेभेलसिम सफैनो हाखो बिनि सोमोन्दै जों गोबां बाथ्रा सावरायगोन दा थ'दो जों बिथांनि बागानखौ जोङो नायलांनो आखायाव लाबाय जोङो सिगांगौमानि जोंना सिस्टेमफ्रा जाहैबाय एखेबारे दोदाब्ला गोदोनिफ्राय आबाद मावनायनि माखासेफ्राथ' जों बिदि साइन्स टेक्न'लजिजों खारनो हायाखै नालाय दा जों बिदिनो मावबोबाय थाबाय नै दिनैहाय ओरैबायदि सिस्टेमफ्रा सोलायबोगासिनो दं जेसेबां सिस्टेमा सोलायदों इसेबां सिस्टेमजों खारफानो थाखाय जों नाजादों आरोखि बोथोरजों गोरोबनो नाजादों बोथोरजों गोरोबनो थाखाय दा जायनि थाखाय जों गोदो मा खालामोमोन मोसौजों हालेवोमोन मोसौ लान्जाय साफ्रेनायाव जोंना थारमाने खामानिफ्रा आइ होआ दिनैहायनि मुगायाव मा जाहैबाय कमप्लिटलि जोङो गोरोबनो नांगौब्ला जान्त्रिकनि सहाय लाजोबनांगोन जों जुदि जान्त्रिकनि सहाय लायाब्ला जों दानिया दिनजों खारफानो हाया दा बेखायनो सिस्टेमनि अनुपातै दिनैहाय आंना साननाया जाहैबाय मा आं जेरै जिखिनि आबाद मावदों बेबायदि आङो आबादखौ मावबाय थानो हानाया सम्भब नङा गतिके दा बेखायनो मा खालामबाय आङो इसेल' हायाव आं बुंबाय जे हाया खमायलांगासिनो दं मानसिया बांलांगासिनो दं जोङो माने जुदि फिथाइखौ बा बिनि आबादनि माबाखौ साबसिननिफ्राय हामसिन जुदि मोनलांनांगौब्ला अब्ला मायाव खारनांगोन दा आं दहाय बुंनाय बायदि जे गय बिगासेयाव जोङो थोरोब इन्टारक्रपिं हिसाबै जों मावनांगोन थिग बिनि बादैबो आरो मा खालामनांगोन फुलियाव थांनांगोन फुलियाव जुदि थाङोब्ला फुलियाव मोनसे उदाहरन हमबाय आङो गय थाइसेयाव जोंना बेसेबां थाइबा बेखौ जुदि आङो बिराद मोजां सिस्टेमेटिक जुदि गयखौ जावायनानै 2 बोसोरनि उनावहाय आं बे गय थाइबायाव 40 थाखा मोननो थांगासिनो दं अब्ला बेसेबां डिफारेन्स थाहैगोन थाइबा आरो जोंहा 40 थाखा हयथ' हमना लादो बेहाय आंहा 10 थाखासो खरस थांबावगोन बेसे थांखो 10 थाखा ओमफ्राय थाइबा बेसेबां 15 थाखाबा बेसे जाहैगोन 25 थाखा थाइसे गयनिफ्राय आङो 2 बोसोर वेट खालामनाय लोगो लोगो 25 थाखा बेनिफिट मोननो थांगासिनो दं थिग बे मोनसे एग्जाम्पोलल' आरोखि बेबायदिनो जोङो गुबुन गुबुन फुलिफ्रावबो जे हमना लादो आङो दा जुदि थाइजौ फुलि बानायोब्ला आंहा बेहाय हरमनजों जाबजों 10 थाखा खरस थांबाय दा मार्केटाव थाइजौ फुलिया 100-150 सिम थाङो दे अब्ला बेसेबां बेनिफिट थाहैखो बहुद दा बेखायनो जाहैबाय साननायफ्रा जे इसेल' हायावबो जों गोबां आबादखौ रांखौ बोरै खामायनो हायो बेखौनो स्टाडि खालामगासिनो दं जे हाया खमायलांबाय मानसिया बांलांगासिनो दं दा बेखायनो जों आबादनि प्रडाक्सनखौबो बारायलांनांगोन मानोना दा आंनियाव हमना लादो 38 बिगा हा दं आंनि गथ' गथायफ्रा एग्जाम्पल 7 बेहाय जुदि गुबुन जानाय लोगो लोगो बेसे जाहैगोन बियो प्राय 6 बिगा कि 7 बिगा बिदि मोनगोन आं खिन्थु 100 बिगा 38 बिगाजों सोलिगासिनो न'खरखौ खिन्थु बिसोर 6-7 बिगाजों सालायनांसिगोन अब्ला बिसोरनि टेक्न'लजियाथ' अन्य रखम जालांनांगोन नङा होमबा थिग बेखायनो आंबो बिदिनोखौ मावनानै जाहाथे फैबाय थानाय इयं जेनेरेसनफ्रा जाहाथे बेखौ मोनलाङो आरोखि सिस्टेमखौ आं बेखौनो नाजागासिनो आरोखि माने जोङो माने हार्ड वार्कखौ गारनानै स्मार्ट वार्कखौ गोसो होनांगौ स्मार्ट वार्क आरोखि माने जों इसेबां हार्ड वार्क खालामगोन माने खस्थ'सो मोनगोन खिन्थु रिजाल्टआ बै खमावनो थाहैगोन आरो बेनो थाहैबाय खिन्थु बेखौ नायनानै जोङो परिश्रमा इसेल' जागोन खिन्थु फिथाइया बांसिन जाहैगोन आरोखि बैफोरखौ एसे सोदांनानै जुदि मावलाङोब्ला जथेस्थ' जों बेनिफिट मोनो आरो बैफोरबायदिखौ आबादनि जिथु प्रडाक्सन बेखौ नुब्लासो इयं माखाया आवगायबोगोन आरोखि दा बेखायनो बेबायदिखौ मावगासिनो दं
फैबाय थानाय समफ्राव बिदिनो नाजालांसै दा ओरैहाय नोंथांनियाव गय बागान दं गय बागाना ओरैनो खय बिगासो जागोन नोंथांनिया गय बागाना दा जों आंनाव माबा दं 8 बिगा दं आं टटेल फिक्स माने बोसोराव बिदिनो मोननाय बायदि आङो बेखौ 10 बिगाखौ खालामगोन आरोखि ओरैनो गय बागानावहाय बोसोरावहाय बेसेबांसो मोनो नोंथाङा फानोबा गय बागानाव ओरैनो 4 लाखसो फैयो गय बागानाव 4 लाखसो फैयो ओरैनो ना थाबाय नायावबो खय बिगा दं ओरैनो नायाव गासै 15 बिगा दङ 15 बिगा 15 बिगा दं इयावबो 8-10 सोआ फैयो 8-10 लाखसोआ 8-10 लाखसोआ फैयो आरो बिनि उनाव हयथ' बिदिनो फुलि थुलि थाबाय हयथ' बिदिनो आबाद थाबाय बिजोंनो हयथ' अमाबो दं थिग बिदिनो अमा फार्मबो दं ना अमा फार्मबो दं मुथते साननाया आंना जाहैबाय आं बुंखाबाय जे सिंगेल क्रप लानानै आबादारिनि नाम लानो नाङा जेसेबांखौ सरजाबनो हायो बेखौ सरजाबनांगौ आरो नोंनि दिनखौ नोङो बिनिफ्राय बै बिदिनो फुंनि 6टानिफ्राय मोनानि 6टासिम जाथे खामानियाबो जोब्बाय मोनाबायबो थिग बिदिखौ लानांगोन आरोखि नों मोनसेल' आबाद मावोब्ला बेखौ मावबाय बाखिया खामानि गैला नालाय नोङो गोदाव सोराव थाबाय बेबायदिजों आबादारिया खुनुदिन जौगानाय नङा आरो बेबायदि मोनफा मोननैल' क्रप मावनानै आबादारिनि नामबो लानो नाङा आरोखि मुथते नोंहा फुंनि 6टानिफ्राय मोनानि 6टासिम कमप्लिट खामानि जोबनायजों सानाबो जोबनायजों बिदिखौ लानांगोन आरोखि नों अब्ला बेहाय मा आबाद थालांखो बे नोंनि खोथासै आरोखि आरो नोंनि सुबिदा अनुपाते नों आबादखौ बिदिनो मावजोबनांगोन आरोखि दा नोंथाङावहाय फुख्रियावहाय माने ना आदार नायाथ' नों बोखांजोबखाया खोमा ना बोखांजोबाखै बेखौ आङो अनेकथा सिन्था खालामबाय नानि बेलायावबो दा जोंनाव नाया 10 मास देरो ओमफ्राय जोंनाव फुख्रिफ्रा साफिसियेन्ट नङा आरो नानि टेक्न'लजिखौ रावबो फल' खालामा मानोना दा जोंना नाया 10 मास देरो जोंनाव नानि पुनाखौ एभेलेबेल मोननायसिम दैया एभेलेबेल जानायसिम जेठ माससिम थांबाय दा जेठ मास थांनाय लोगो लोगो मा जाहैबाय जोंनाव अलरेडि 10 मासनि जायगायाव 4 मास गलांखाबाय 6 मासल' थाबाय 6 मासाव नोङो बेसे गिदिर ना मोनगोन दा बेखायनो जोङो ओरैबायदि साननांगौ ना फिग्राफ्रा जिखि जाया आरोखि ना फिनायानो जा आबाद मावनायानो जा गावनाव जोलै होननाय बुस्थुआ गावनाव मजुद लाखिनो हानाय केपासिटिखौ खालामनांगौ दा बेखायनो आङो फैगौ बोसोराव ओरैनो मादोंमोन सिस्टेमखौ सोलायबाय थायो आं हयथ' थांनाय बोसोराव पन्स होदोंमोन 72 घन्टानि जितु बिदैनिफ्राय गफायनाय बे एकदम पन्सआ बेखौ हगारदोंमोन बेहायबो लाब गैया नङा लाब दं दा बिनिफ्राय देग्लाय ओरैबायदि आरो सानफिनबाय आङो 300 ग्रामनिफ्राय 150 ग्रामनिफ्राय 300 ग्राम आं बेबायदि नाखौ जावानि हिसाबै हगारसिगोन नै दा फागुननिफ्राय हगारनाय लोगो लोगो जोंनाव 10 मासा ग्रथ लागोन 10 मासाबो हमजाबाय आरोखि अब्ला बेहाय मा जाहैगोन जोङो मात्र 1 बिगायाव 800टाल' ना होगोन आरोखि 800टाल' ना होनाय लोगो लोगो बेयाव जुदि एभारेज 1 केजि खालामनो हायोब्ला अब्ला बेहाय 8 कुइन्टेल ना मोनबाय नोङो 8 कुइन्टेलाव जुदि 200 टाका करि हमनांगौब्ला बेसेबां जाहैयो 1,60,000 टाका जाहैयो 1 बिगा फुख्रियाव 60,000खौ जोङो ना फिसानि दाम दानानि दाम गारबाबो 1 लाख टाकाखौ मोननो हायो 1 बिगानिफ्राय खिन्थु बैफोरखौनो जोङो फल' खालामनांगोन आरोखि माबोरै मोननो हायो आरो बैखौ मोननो थाखाय नोङो टाइमखौबो गोरोब होनांगोन इसे हार्डवार्कबो खालामनांगोन अब्लासो नोंनि बै 1,60,000 टाकाया इनकाम जागोन बिनिफ्राय 60,000 टाकाखौ खरसाव गारबाबो 1 लाख टाका मोननो हागोन आरोखि दा नोंथाङा नोंनि अनगायै गुबुनफोर लेबारफोर लाफादेरबाव नामा खामानि आंनाव प्रयजन हाफेके माने गासिबो हाजिरासो नालाय पार्मानेन्ट बिदि गैया जि खामानियाव जेसेबां नांगौ प्रयजन अनुपाते 10 जन 15 जन बिदिया थायो आरोखि आरो खामानि बोले दिनै सोङाखै दिनैहाय हयथ' सासे बा सानै आरो जुदि गैथाराबा बिदिनो खामलाबो गैया आरोखि खिन्थु खामानि ओंखारनाय लोगो लोगो 10 15 20 बिदि आरोखि नोंथाङा बेफोरनि अनगायै मैगं थाइगंखौ बारा मावनाय जाया ना मैगं थाइगंखौ आं मावनायनि खारन जाहैबाय दा आं गासिबो बेखौनो सानखांबाय थादों होननाया जे जोङो मैगं मावनाय लोगो लोगो मा जाहैबाय बेफारिनि सिङाव जानांगौ आरो जुदि फुलिनिफ्राय अन्यान्य मावोब्ला बेफारिया जोंनि सिङाव जायो मानोना
जेब्लानोखि मैगंखौ नोङो खानो गोनां जाहैबाय बा हारभेस्टिं खालामनो गोनां जाहैबाय अब्ला मार्केटआ अत्यासार डाउन अब्लाबो नों फानना फैनांसिगोन गतिके आंना नैबे फुलि बानायबाय आंहा दाम गैया आं फाना आंना फुलिया सेवनानै थाङा नायाबो बोले दिनैहाय दाम गैया था दैयावनो थागोन आंहाबो बेयाव माने सेवनानै थाङा जुदि अन्यान्य जुदि भेजिटेबल जे मैगं मावोब्ला दिनै बोले बाजारा एकदम बोले बहुत आमदानि दामा खमथार थेवबो आङो बाजाराव फाननांगोन लाखिबाबो लस दङ फानहैबाबो लस दं जोंहा बेहाय खामला खरस दङ ट्रेन्सपर्टेसननि खोथा दङ बहुत खरस दङ आरोखि गतिके लस दङ बेखायनो आं दा सानबाय मा बेफारिनि सिङाव आङो खुनु दिन जाया बेफारिया आंनाव फैनांगोन लांना थांनांगोन आंहा जुदि बेफारिनिजों दामा जुदि मिलायाबा आं हरा दा बिदिनो फुलिफोरखौबो आं बिदिनो न'निफ्राय हरगासिनो दं दंफां फुलिबो दङ गय फुलिबो हरो बिदिनो नै दा मैथ्रु फुलिबो बानायगासिनो दं मैथ्रु फुलिबो बिदिनो हरो थिग गासिबो आरोखि दा नोंथाङा ओरैनो बोसोराव गासिखौबो दाजाबजोबनानै लामसाम नोंथांनि बेसेबांसो प्रफिट जायो नोंथांनि गासिखौ लाजोबनानै बेफोरबायदिथ' ओरैनो आन्दाज खालामनानै हिसाब खालामनाय जाया मथथे बेनिफिटआ थायो खारन जों दासिमबो एकुरेट हिसाबै खालामाखै नालाय ओरैनो एभारेज ओरैनो 6-7 बिदि फैयो थायो आरोखि फुरा प्रफिट गारजोबनानैबो आरोखि